दिपेन बर'आ आलदा खोथा बुङो, प्रमद बर'आ आलदा खोथा बुङो, हो? गबिन्द बसुमतारिया आलदा बुङो। नै गबिन्द बसुमतारिया दाखालि बुंलायबाय रायजो राजाफोर रन्जन दैमारिया अलरेडि कनभिक्टेडखा, बे एकर्डजों खुनु सोमोन्दो गैया। रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानो हाया एबा थांनानै थाया होननानै बिथाङा बुंदों। नै आरो दिपेन बर'आ मैया बुंलायबाय रन्जन दैमारिखौ गनायनि खामानि मावनांगौ, 3 मास नङाबा 6 मासनि गेजेराव रन्जन दैमारिया गनांगौ होननानै दाबि खालामदों। 4 बोसोर मा मावखो? 4 बोसोर बबाव उन्दुनानै थाखो? MP इलेक्सन जोबखांनायनि उनाव प्रमद बर'आबो बुंदोंमोन जामिनाव बख'गोन, बेलाव बख'गोन होनना बुंदोंमोन। दिनै प्रमद बर'आ बिनि सायाव मोनसेबो खोथा बुङाखै। रन्जन दैमारि गनायनि जेबो खामानि मावाखै बिथांमोना। हा? बे जुदि एकर्डजों गवाब्ला, सोमोन्दो गैयाब्ला, बे फिस एकर्डजों बे 5 बोसोराव बे उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गवाब्ला सोर बख'गोन बेखौ उनाव? मानि थाखाय एकर्ड खालामखो? मानोथो फिस एग्रिमेन्ट खालामखो? दानिया दिपेन बर', प्रमद बर'मोनहा रायजो राजाफोरनो फिननाय होदो। मानि थाखाय फिस एग्रिमेन्ट मुं लाखो? मानि थाखाय फिस एग्रिमेन्ट साइन खालामखो? दिनै जोंनि रायजो राजाफोरनो खिन्थाना होदो। दानिया रायजो राजाफोरनो फिननाय हो। गबिन्द बसुमतारि आरो दिपेन बर', प्रमद बर' कनभिक्टेडखा होननानै नोंथांमोना मोनथिखानानै मानोथो साइन खालामा? गखाया होननानै मोनथिखागौ नोंसोर, मानोथो साइन खालामखो? हो? आरो बुंबावबाय साइन खालामखांनायनि उनाव रन्जन दैमारिया थाबैनो गसिगोन, हो? उदां जासिगोन, स्ट्रंलि खामानि मावगासिनो दं होनना बुंबाय। इउजि ब्रह्मआबो बुंबाय जोंखौ फोथायनानै बिलिभ खालामनानै ब्लाइन्डनि सिगनेसार होदों होनना बुंबाय। दिनै मा जाखो? मा नुनो मोनखो रायजो राजाफोर? इउजि ब्रह्मआ आलदा बुङो, गबिन्द बसुमतारिया आलदा बुङो, प्रमद बर'आ आलदा बुङो, दिपेन बर'आ आलदा बुङो। एखे बिसोरो, बिसोरनि जि साननाय हनाय खामानि मावनाय गासिबो एखे, ओरैनो माने बेलेग स्टाइलावल' बिथांमोना खोथा बुङो। एखे थोरसियाव ओंखाम जाग्रा मानसि बिथांमोना। दिनैनि डेटआव जुदि दिपेन बर'आ पावार दङब्ला बुंथों बियो प्रमद बर'खौ। 4 बोसोर जाबाय दिनैसिमबो रन्जन दैमारिनि केसा मानो समाधान जायाखै? बेखौ कुइसन खालाम, दरना हो, लामायाव मुसुखा साव प्रमद बर'नि। हाग्रामानि मुसुखाखौ सावनो हायो, बाट प्रमद बर'निखौ मानो हाया? व्हाट इज द रिजन? मानि थाखाय हाया? हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नायबानो जाबाय। दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायथारबाय रायजोफोर। आरो बुंबावलायबाय दिपेन बर'आ 3 मास आरो 6 मासनि गेजेराव रन्जन दैमारि गनायनि खामानिखौ मावनांगौ होननानै बुंबावलायबाय। हा? 4 बोसोर मा मावनानै थाखो? रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां जासिगोन, इनिसियेटिभ लानानै खामानि मावबोबाय थादों होननानै बुंनाया दिनै मा जाखो? 5 बोसोर जानोसै। जानुवारि सफैबानो 5 बोसोर जानोसै। हा? 2024नि सिगां बख'गोननो, गगोननो, गैया। 2025 फैलायलायनोसै। राजा लामायाव ओंखारगोन, आन्दलनाव ओंखारगोन होननानै बुंनाय गासिबो थगायजोबनाय रायजो राजाफोर। UPPL आरो आबसुनि खोथाखौ जिन्दिगिबो दाफोथाय। बर' जाथिखौ थगायनानै पलिटिकेलाइज खालामनानै गावसोर राजा जानो नागिरदों बिथांमोना। प्रमद बर' आरो बे दिपेन बर'आ फिननाय होदों 4 बोसोर 4 इयार्स मा मावनानै थाखो? दिपेन बर'आ आलदा खोथा बुङो, प्रमद बर'आ आलदा खोथा बुङो, हो? गबिन्द बसुमतारिया आलदा बुङो। नै गबिन्द बसुमतारिया दाखालि बुंलायबाय रायजो राजाफोर रन्जन दैमारिया अलरेडि कनभिक्टेडखा, बे एकर्डजों खुनु सोमोन्दो गैया। रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानो हाया एबा थांनानै थाया होननानै बिथाङा बुंदों। नै आरो दिपेन बर'आ मैया बुंलायबाय रन्जन दैमारिखौ गनायनि खामानि मावनांगौ, 3 मास नङाबा 6 मासनि गेजेराव रन्जन दैमारिया गनांगौ होननानै दाबि खालामदों। 4 बोसोर मा मावखो? 4 बोसोर बबाव उन्दुनानै थाखो? MP इलेक्सन जोबखांनायनि उनाव प्रमद बर'आबो बुंदोंमोन जामिनाव बख'गोन, बेलाव बख'गोन होनना बुंदोंमोन। दिनै प्रमद बर'आ बिनि सायाव मोनसेबो खोथा बुङाखै। रन्जन दैमारि गनायनि जेबो खामानि मावाखै बिथांमोना। हा? बे जुदि एकर्डजों गवाब्ला, सोमोन्दो गैयाब्ला, बे फिस एकर्डजों बे 5 बोसोराव बे उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गवाब्ला सोर बख'गोन बेखौ उनाव? मानि थाखाय एकर्ड खालामखो? मानोथो फिस एग्रिमेन्ट खालामखो? दानिया दिपेन बर', प्रमद बर'मोनहा रायजो राजाफोरनो फिननाय होदो। मानि थाखाय फिस एग्रिमेन्ट मुं लाखो? मानि थाखाय फिस एग्रिमेन्ट साइन खालामखो? दिनै जोंनि रायजो राजाफोरनो खिन्थाना होदो। दानिया रायजो राजाफोरनो फिननाय हो। गबिन्द बसुमतारि आरो दिपेन बर', प्रमद बर'
कनभिक्टेडखा होननानै नोंथांमोना मोनथिखानानै मानोथो साइन खालामा गखाया होननानै मोनथिखागौ नोंसोर मानोथो साइन खालामखो हो आरो बुंबावबाय साइन खालामखांनायनि उनाव रन्जन दैमारिया थाबैनो गसिगोन हो उदां जासिगोन स्ट्रंलि खामानि मावगासिनो दं होनना बुंबाय इउजि ब्रह्मआबो बुंबाय जोंखौ फोथायनानै बिलिभ खालामनानै ब्लाइन्डनि सिगनेचार होदों होनना बुंबाय दिनै मा जाखो मा नुनो मोनखो रायजो राजाफोर इउजि ब्रह्मआ आलदा बुङो गबिन्द बसुमतारिया आलदा बुङो प्रमद बर'आ आलदा बुङो दिपेन बर'आ आलदा बुङो एखे बिसोरो बिसोरनि जि साननाय हनाय खामानि मावनाय गासिबो एखे ओरैनो माने बेलेग स्टाइलावल' बिथांमोना खोथा बुङो एखे थोरसियाव ओंखाम जाग्रा मानसि बिथांमोना दिनैनि डेटआव जुदि दिपेन बर'आ पावार दङब्ला बुंथों बियो प्रमद बर'खौ 4 बोसोर जाबाय दिनैसिमबो रन्जन दैमारिनि केसा मानो समाधान जायाखै बेखौ कुइसन खालाम दरना हो लामायाव मुसुखा साव प्रमद बर'नि हाग्रामानि मुसुखाखौ सावनो हायो बाट प्रमद बर'निखौ मानो हाया व्हाट इज द रिजन मानि थाखाय हाया दिनै जोंनि रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जादो सोंदो गामियाव जुदि एबार इलेक्सन टाइमाव केम्पिं खालामोबा कुइसन खालाम व्हाट इज पिस एकर्ड होननानै 4 बोसोर जाबाय दिनैसिमबो एनडिपिनि समस्या जोबाखै फाउन्डार अफ इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारि जेलनिफ्राय उदां जायाखै हो बिथांमोननि दैदेनगिरिनि खुगानिफ्राय इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि नेताफोरनि जि खोथा बुंनाय जि बाथ्रा गासिबो आनएक्सपेक्टेड आननेसेसारि बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै राजा जानो नागिरदों नोंथांमोननि राजा जानो नागिरनाय सिमाङा मोगथां महर मोननाय नङा 2025आव जिर' जागोन बे सिदा खोथा दिनै नोंथांमोना खनसे नङा खननै बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै दिनै हा पलिटिक्स खालामनानै दिनै नोंथांमोना राजा जाबाय दिनै आरो लाजिबावाखै 2024नि सिगां जुदि बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला राजा लामायाव ओंखारगोन होननानै दिपेन बर'आ बुंदोंमोन रन्जन दैमारियाबो उदां जाबाय गसिगोन होनना बुंदोंमोन आरो मैया खोनानो मोनबाय जों 3 मास आरो 6 मासनि गेजेराव रन्जन दैमारि गनायनि खामानिखौ स्ट्रं खामानि मावनांगौनो 4 बोसोर मा मावनानै थाखो जुदि रन्जन दैमारिया उदां जायाब्ला जेलनिफ्राय बिनि दायनिगिरिया जागोन प्रमद बर' 2 नाम्बाराव दिपेन बर' मानोना बिथांमोना दालाल खालामनानै पलिटिक्स खालामनानै बेबायदि पिस एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनि सिमां मिजिं आलादा रायजो सेपारेट स्टेट बेखौबो दंस' खालामदों एनडिपिफोरनि जि मोननांगौ जि थामोनथा जि बिथांमोननि जि राङारि अनसुंथाइ जि रिहेबिलिटेसन दिनैसिमबो इनकमप्लिट मानि थाखाय पिस एग्रिमेन्ट खालामामोन फिननाय हो दिपेन बर' प्रमद बर' रायजो राजाफोरनो मानि थाखाय रन्जन दैमारिया बे एकर्डजों मानो सोमोन्दो गैया मानो रिलेटेड गैया वाइ बिनि जेनेरेल केरेक्टारिस्टिक्सखौ रायजो राजाफोरनो फोरमायना हो पाब्लिक मिटिङाव फोरमायनानै हो मानि थाखायथ' पिस एग्रिमेन्ट खालामामोन दिनै फैनानै 4 बोसोर जाबाय आरो बिथांमोना बुंबाय रन्जन दैमारिया बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया दिस इज भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव रायजो राजाफोर लाजिथाव बिथांमोना दिनै जोंनि रायजो राजाखौ थगायनानै दिनै राजा जादों ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजानो नाङा रायजो राजाफोर बिथांमोना बड'लेण्ड मोनगोन होननानै 1 नाम्बाराव थगायदों 15 बोसोर थगायबोबाय प्रमद बर'आ नंगौना नङा रायजो राजाफोर 4 बोसोर थगायबावबाय एनडिपिनि समस्या समाधान जासिगोन जाजोब्बाय होननानै हो 4 बोसोर थगायबाय बिटिआर इमप्लिमेन्ट जासिगोन जाजोब्बाय होननानै दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो within 4 years 4 बोसोराव बिटिआर एग्रिमेन्टनि बबे दफाया समाधान जाखो एबा मावफुं जाखो बबेयो मावफुं जायाखै दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो थन्न एन्सार होदो रन्जन दैमारिया मानो सोमोन्दो गैया मानो गवाखै हा बिटिसिखौ दाननानै मानो बिटिआर लिरनो हायाखै बेखौ रायजोफोरनो दिनैनि डेटआव खिन्थाना होदो दिपेन बर' फ्राद पस्टार सिथाबदो गामि माइक लानानै खोन्थादो बिटिआर एकर्डनि दफाया ओरैबायदि मावफुं जाबाय रन्जन दैमारिया बे एकर्डजों गगोना गवा रायजो राजाफोर होननानै कुइसन खालामदो रन्जन दैमारिया गगोना गवा होननानै मिथिं गिदिर खालामनानै प्रमद बर'ना कुइसन खालामदो दरना होदो सोंदो बारा गोबाव सम गैला बे एकर्डजों गवाबा मालाथो गबावगोन मानि थाखायथ' सान्ति सक्ति खालामामोन ओंखायनो जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामो नोंथांमोना बयबो सांग्रां एबा कनसियास जा फैबाय थानाय 2025नि जि इलेक्सन जि जानो गोनां बिटिसिनि इलेक्सन बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ जिर' खालामनांगौ मानोना बिथांमोना बिटिसिखौबो दंस' खालामबाय 6 सिडुलनि मर्यादा जि पावार दंमोन बेखौबो दंस' खालामबाय दिनै रन्जन दैमारिखौनो बे एकर्डजों सोमोन्दो गैया होननानै बुंबावबाय 5 बोसोर जानोसै दासिमबो गवाखै
अब्ला मा जाखो बियो दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड व्हाट टाइप अफ एकर्ड डिफेन बर' दानिया खिन्थादो पिस एकर्डआ माखौ होनो व्हाट इज पिस एकर्ड माखौ पिस एकर्ड होनो रायजो राजाफोरनो फिननाय होदो हा वार्ल्डनि बबे हिस्ट'रियाव नुवा साइन जाखांनायनि उनाव जोबथेसालियाव दोननाय हा आरो दिनै जों नुनो मोनबावबाय खोनानो मोनबावबाय बिथांमोननि जे खोथा बुंनाय गासिबो नंखाय पलिटिक्स खालामनानै बिथांमोन जोबथेसालियाव जोबनानै दोननानै गावसोर राजा जादों दिनै प्रुफ जाबाय रायजो राजाफोर इउ पिपिएलखौ बिदाय होनांगौ एबा रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगौ फैबाय थानाय समाव इउ पिपिएल पार्टिखौ बिदाय होनांगौ बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ मानोना बिथांमोना जेरैबायदि 17 बोसोराव खामानि मावदों नाथाय इउ पिपिएलआ बिदि मावनो हायाखै 4 बोसोरावनो बिटिसिखौ लथर फथर खालामजोब्बाय लेथें फेथें खालामजोब्बाय पिस एकर्डनि नामाव इनडिपिनि समयसा फोजोबनायनि नामाव दिनै बर' जाथिनि सिमांखौनो आलादा सेपारेट स्टेट सोरजिनांगौखौनो आलादा रायजो सेपारेट स्टेटखौनो बिसोर थगायनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै ओरैबायदि मोनबाय होननानै रायजो राजाफोरखौ थगायफैबाय बिसोर सान्ति सक्तिनि नामावबो इनडिपिखौ थगायबाय हा सान्ति सक्ति जाखांनायनि उनाव बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो इमप्लिमेन्ट जायाखिसै रायजोफोर हा इमप्लिमेन्टबो खालामनो हायाखिसै प्रमद बर'आ बुंलाबायबाय बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायाबा आं सुइसाइड खालामनानै थैगोन सासे दैदेनगिरिनि नेतानि खुगाया बिदि जायो नामा रायजो राजाफोर हा दिनै फिननायखौ प्रमद बर'नि बेफोरबायदि खोथा बुंनायनि फिननायखौ दिपेन बर'आ होथों बियो फोरो उइथिन 6 मान्थनि गेजेराव रन्जन दैमारिया उदां जाबाय होनना बुंनाया 2024नि सिगां इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला रन्जन दैमारिया जुदि जेलनिफ्राय गवाबा राजा लामायाव ओंखारगोन होननाया फिननाय हो दिपेन बर' रायजो राजाफोरनो